खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 नभेम्बर 2020 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो जै खालामनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनि फ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि आंखाल जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। जायखि खामानि मावा मानो जेरावबो हेंथा नुजाथिगोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो हेफाजाब मोनलायगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन आरो जागायजेननोबो हागोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो रोंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा दावबायहैनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बिसि फिसायनि गेजेराव न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। सोरबा आगु लोगोजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि अननाय मोनगोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंजोबनो हागोन आरो समाजाव बयजोंबो अनसायजागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोजोननि आंखाल जागोन सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भावना दङ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिजों जेंना नुजाथिगोन न'खराव अनलायनाय फैगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन गोजोननि आंखाल जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लोमजानाय मोनगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोआ जोबोर लोरबां जागोन आरो दुखु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनै जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंजोबनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।